लोगोफोर दिनै आं संगोन दाउनि गांखं रायजोफोर दिनै दाउनि गांखं संगोन आं गिबियावनो संख्रि सया सस बिनिफ्राय भिनेगार होनानै लाबाय आं बस तन्त्र मन्त्र दुं दाउसा मासे गां दं बारो जाबा आं दं होनलायलायबाय आरोना बेनि उनावहाय आंनि मेजेम माने अमा राजानि मेजेम अमानि मेजेमजों आङो दाउ गांखंखौ एवनोसै मासे मानसिफोराबो दङलै दर्जनसे मिथिबायना लोगोफोर फारसेथिं ओंखाम ओंख्रियाबो जोंना रेडि जां आरो नै फारसेथिं आंहा घिउ एकदम घिउ जायोबा बिराद मेलेम जायो मेलेमजिबि बेनिखायनो आंना मेलेमा खंख्ला नालाय दिनै घिउजों दालि संनो नागिरदों आं गिबियावनो आङो मा होनोमोनलाय बेखौ सामब्राम गुफुर बानलु गोजा थारमाने बानलु गोरान बिनि उनाव फारसेथिं जाय एरलु एरला खालामगासिनो जाहाथे समायना महरा दाउ गांखंना जेबो गाज्रि जाया होननानै आरोना फारसेथिं जायनो एरलु एरलाथ' बिराद मोजां खालामो ओमफ्राय पियासखौ होनानै होलायबाय बांद्राय मस्ला मस्लि गैया बस बिदिनो जागोन आरोना संनायाथ' आंना एसे जुदा जाखायो गुबुनफोरा बायदिसिना बुंबा जानाय नङा दे नोंसिनि उदैयासो गाज्रि आंना उदैया गाज्रि नङा बेनिखायनो आं जेबो संनानै जानो हायो बस हालदै होबाय संख्रि होबाय बिनि उनावहाय एरलु एरला खालामलायबाय लोगोफोर ओमफ्राय जोंहा दालि रुखानायानो दालिजों सजनाजों रुदोंमोन आरोना सजना जायोबा लायनो बिराद मेलेम जायोनो बेनिखायनो आंबो सजनाखौ जानो सुखुवाबाबो दिनै ट्राइ खालामसै फारसेथिं टाक होदों उस्तादि मारिदों माने ओमफ्राय नै बानलु गोरानखौ जोंहा होबाय थफसिया सोरानावबा आलासि जानो थांबाय माने बेनिखायनो नै बेयावसो होनानै होबाय बस पियास बानलु गोरान मायबा माबि देबाय बस गोथाव नुखाबायलै बेखिनि आन्दाखौनो बिनि उनावहाय नै जोंहा नारें बिदै रायजोफोर नारें बिदै ओमफ्राय होबाय सेफ्लेलु सेफ्लेला खालामनाय बस दाउखौ मासे होबाय आरोना बारा जाबा दरसे दरनै जायोबा बारा जायोबा जाखुमानांगौ माने बिदि खायदा लानानै मानसि सासे दरसे होफ्लागासिनो आरोखि बिनि उनावहाय दुन्दिया होलायबाय बस आरो मा नांबावगौ बेफोरबायदि मोनजायोबा जिउआव मा नांबावगौ लोगोफोर मा नांबावगौ अबेसे बड'लेण्डबो नांगौ बारा आमफ्रायबाय नामा आंना दा रायहरलायगोन आंखौ ओमफ्राय जानाया जाथ'लायबा गोथावनो मानसिफोरनो होनो गोसो गैला बायदिसो मोनला लाबायलां मानसिफोरनो होला नामा आंना हारसिं मन'जोबनोसै नामा ग्लब नोजोर नांगोन बेनिखायनो बेयो जानाया जालायबाय जोंना बस गोथाव नुखाबाय जानोसैलै रायजोफोर नोंस्रा थाथ'दो